गोजोनथाव खौरां गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बाथौ आरज आरो खेराइ खुंनो थाखाय साखाफारा जादों। क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय ग्रीनफील्ड फोथाराव फैगौ 3, 4 आरो 5 मार्चआव बाथौ आरज आरो खेराइ खुंनो थाखाय थाग थियारि खालामगासिनो। रायजोआरि हिसाबै उदां फोथाराव खौसेयै माहारिनि अराय गोजोन खौसेथिनि थाखाय गिबि खेब बे बाथौ आरज खेराइ हाबाफारिखौ खुंनो थि खालामनाय जादों। बेनिखायनो गासै राजखान्थिगिरि, समाजखान्थिगिरि, सोलोंथाइगिरि, थुनलाइगिरि, गेलेगिरि, हारिमुगिरि, दैदेनगिरि, सोद्रोमा आरो रायजो राजाफोरखौ बे बाथौ आरज आरो खेराइ हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खुंफुं आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरदों।